goboshi omahai jaga ro wai su suma tong black ke ba tong thogo mahai tui kene kesaro pura tui kene kesaro nai ne de he tui yo se pura na dram khai shi nok tangja pura tui kene kesaro ke omahai tui kene kesaro ke wow awesome hai shi omaro ke oro kana apona khaimani na apona oro khaibe ke mano ke no simon kana ka apona khalaimani fiaba oro jaga o kene जों ताबो सेरेसा और तंग तंग लाइनि फाइले माने जोंनि पर्सनल रुम जग माने बेखौनो जों जग फाइलेबो जोंनि रुम नबो जों नालेमबो माहाय रुम हे लाथाबे ओंखे ओमाहाय रुम बायनो जों फाइलेबो माइखौ जगलाय फाइलेबो ओंखे म लोकेशन त नों आइडिया त ओं पाइले हाना हाबनो साइखनो सम ओंखे रसियानि और जागाबो ओंखे नारका बागान ओंखे यां साइड दङ यां साइड हासालखौ ओ हाथायनि पार ओङै थाङै साजाबो बरक बाय लकेल बरक बाय साजागो ओंखे और जागायाव नो जोंताबो अमा आइलेन्ड हारि बुसु गोबां आइलेन्ड मासिम बुसु आइलेन्ड गोबां ओङै थांपाय तिया ता तवातै आस गोबां बा दै गोबां बा आस आइलेन्ड कम नुक जागो हापन हाथाय नु बुजिमान खना म बुसु राजा राजा खनायथाव ओंथांना बाट असम हायसि दै कने गसारो वाव बुसु जमक इन ओंखे बनि बांनो निजेबो खुसि माने बां नों बाय आंसे शेयार माखाय माने सिते तमु सकरै खौ माहायरो बा फ्रेश जों फिलिं फ्रेश दैखनो ताने माने जों लास मा तंखाया तै बिसिं रहो जोंनो समुद्र दकंबो ओंया जोंलाय गायसा चक्रे जाखै माहाय दै र कत कत नुथायाबा गेसिन दैफ्रा बिसिनो मखन रसिया बिसिं दै थेजागबा आरो लाइने फ्रेश के दैखनो सारो तंथावै दङ